Hi, I'm Bodo today I'm class 10 in maths exercise 4.2 question number 3 को solve खालामो. So question number 3 आव जोंनिया दङ मोननै अनजिमाफोरखौ दिहुन जायनि दाजाबथाया मादै 27 आरो सानजाबा सेरिना मादै 182 जायो. So जोङो बेखौ जोङो एसे नाय न सलुसनखौ नायनोसै मोनथिगोन गोरलैसो सलुसन नाय. जों बेयाव मा बुंदों मोननै अनजिमाफोरखौ दिहुन जायनि न दाजाबथाया 27 जायो. So मोननै अनजिमाखौ दिहुन होननानै बुंदों. So मोननै अनजिमा होनना बुङोब्ला जोङो मोनथिया अनजिमाखौ मोनसेबो अनजिमाखौ जों मोनथिया. So मोनथियाब्ला जों बेखौ मा लानांगौ x आरो मोनसे दङब्ला ना मोननै दङ बेहाय. So मोननै दङब्ला x आरो y लानांगोन. So जों गिबि मोनसे अनजिमाखौ जों मा लागोन x लागोन आरो मोनसेखौ जों मा लागोन y लागोन. So दानिया मा होनो बे मोननै अनजिमानि दाजाबथाया जोंना मा जायोनो 27 जायोनो. थामहिनबा x plus y is equal to मा जायो 27 जायो. Okay. So दानाबा बिदि जाबाय आरो दाना बे मोननै अनजिमानि सानजाबगासेया मा जायो जोंना बे मोननै अनजिमानि सानजाबगासेया x into y is equal to मा जायो 182 जायो. ओके दाजाबगासेया जोंना मा जायो 27 जायो आरो सानजाबगासेया 182 जायो. So दानाबा नाय न जों बेयाव लागोन लेट हमबाय थामहिनबा हमबाय आरोना हमबाय मोनसे अनजिमा मोनसे अनजिमा जों मा लागोन x लाबाय आरो गुबुन मोनसे अनजिमा समानसिन जों दाना जों मा लागोन गुबुन मोनसे अनजिमाखौ जोङो बेखौ नाय y जुदि लायोब्ला ओके y इक्वल जों मा लिरनो हायो बेहाय नाय बे मोनसे समानथायनिफ्राय जों मा लिरनो हायो y is equal to 27 minus x लिरनो हायो. So हायोब्ला जों बे y नि जायगायाव जोङो डाइरेक्ट जों मा लिरनो हायो बेवहाय बे मोनसे अनजिमाखौ लिरनो हायो बेखौ ओके. So बे मा लिरनो जोङो 27 minus x मोनसे अनजिमाया x जाबाय गुबुन मोनसेया 27 minus x जाबाय. So दानाबा सोंथि बायदि जोङो न according to question बा सोंथि बायदि जोङो मा होनना बुङो बेवहाय बे मोननै अनजिमानि सानजाबगासेया थामहिनबा बे मोननै अनजिमानि सानजाबगासेया मा जायोनो 182 जायो. So थामहिनबा बे मोननै अनजिमानि मा x आरो y जोंना मा जायो 27 minus x. So बेखौ जोङो बेयाव फज'नांगोन x सानजाब माने 27 minus x is equal to 182. ओके सानजाबनानै हो 27x minus x into x square is equal to 182. मा जोङो जेब्लाबो जों मा खालामो स्क्वायर होननाय बिदाखौ जों मालाय सिगाङाव लानानै फैयो. So स्क्वायर होनना बे सिगाङाव लानानै फै मा जागोन माइनास x स्क्वायर बेखौ उनाव लां प्लास 27x बेखौ जों लानानै फै माइनास 182 is equal to 0 जाबाय. So दाना मा खालाम बे सिनफोरखौ जों मा खालामगोन सोलायनांगोन. थामहिनबा गिबि बिदाबाव जोङो जेब्लाबो दानख'थाय अनजिमाखौ लाखिया. थामहिनबा जों बेखौ जोङो दाजाबथाय खालामना लानांगोन पजिटिभ खालामनांगौ. So जों बेखौ पजिटिभ जुदि खालामनांगौब्ला जों मा खालामगोन बेहाय माइनास मोनसे सानजाबनानै होगोन. So माइनास सानजाबोब्ला जों मा जागोन प्लास न So बेवहाय प्लास x स्क्वायर जागोन बेहाय जों माइनास सानजाबनानै होयो माइनास ए प्लास ए माइनास 27x माइनास दं बेहाय माइनास ए 182 सरि बेहाय मा जागोन प्लास जागोन is equal to बिथिं मा थागोन 0 थागोन. So बिथिं प्लासब्लाबो माइनासब्लाबो जि सानजाबो 0 जागोन. ओके बे जोंनिया साइनआ चेन्ज जानाय नङा. So बेहाय मा जाखो x स्क्वायर जों प्लास दङ बे क्लियारबाबो जायो. ओके so जोंना माबाखौ जोङो मोनसे जौगानाय समानथाय मोनबाय. दाना जों मा खालामगोन न जौगानाय समानथाय जों बोरै सल्भ खालामो जोङो सानजाबगिरि बिजिरनाय आदब बायदि जों मा खालामो बेनि गिबि अनजिमाजोंनो थामहिनबा बे स्क्वायर गोनां बिदाबनि थाफादेरजों जोङो लासनि बिदाबखौ जों मा खालामो सानजाबनानै होयो. So सानजाबना होबा जागोन बेवहाय 1 दङ 1 into 182 182 आनो थागोन. So 182 आनो थागोन. So दा मा खालामो 182 खौ जों ओरैबायदि मोननै माबायाव सानजाबनांगौ मानखो मोननै बाहागोआव बोखावनांगौ जाहाथे बे मोननै अनजिमानि दाजाबगासेया बेहाय दाजाब दं नालाय न दाजाबगासेया 27 जानांगोन आरो बे मोननैनि सानजाबगासेया 182 जानांगोन. So बेखौ जोङो दिहुननो थाखाय गिबियाव जों मा खालामनांगोन बे अनजिमानि रोदा सानजाबगिरिफोरखौ जों मा खालामनांगोन दिहुननानै लाग्रोनांगोन. So दाना मा फै जों बेखौ दिहुनग्रोनोसै नाय 182 लास्टआव 2 दङ नैजों थाङो बियो हा नैजों 2 सानजाब 9 18 आरो 2 सानजाब 2 91. दाना बे 91 अनजिमाया जोंना माजों थांगोन बेजों बे मोननैखौ दाजाबनानै नांगौ. जुदि बे जरा दाजाबनानै नायोब्ला जोंहा मा जायो जुदि मा जायो बियो 3जों रानजानाय जायोब्ला बेनि दाजाबगासेया 3जों रानजागोन नङाब्ला बे जाया
थामहिनबा बेयो 9 दाजाबसे 10 जायो 10आ जुदि 3जों रान जायोब्ला 3जों राननांगौमोन बे माजों रान जाया 3जों रान जाया स' बेखौ जोङो माजों नायनांगोन डाइरेक्ट 5जोंबो थाङा लास्टआव 1 थायोब्ला बेयो माजों थाङा 5जों थाङा आरो जोङो बेखौ 6जों नायनो दरकार गैया खारन 6आ मोनसे जोंनिया मा मोनसे जथाय अनजिमा स' जों जेब्लाबो माजों नायनांगौ बेखौ रोदा अनजिमाजोंसो नायनांगौ जुदि जोङो मा बयनिख्रुइ दुइसिन रोदा अनजिमा बुङोब्ला 2 बेनि उनाव जों मा मोनो 3 मोनो नाथाय बे 3जों थाङा 5 मोनो 5याबो बेजों थाङा मा होनो बेखौ 5जोंबो बेयो थाङा स' जों माजों नायनो हागोन अब्ला 7 ना बेनि उनाव जों मा मोनो रोदा अनजिमा मोनसे मोनो मा 7 स' जों 7जों नायनो हायो बेवहाय जों नाय 7 सानजाब 1 7 बिथिं 8 गुना 2 थाङोब्ला 20 जायो 7 सानजाब 3 21 अके बे माजों थाङो 13 13आथ' गावनो मोनसे रोदा अनजिमा बेयो मा जायो 13आ गावनो मोनसे रोदा अनजिमा 13आ रावजोंबो थाङा स' बेखायनो 13 सानजाब 1 13 आं बिदि लिरबाय दाना स' दाना बानाय जोङो बे अनजिमानि जोङो माखौ मोनखो रोदा सानजाबगिरिफोरखौ जोङो दिहुननो हाबाय स' दाना बानाय जोङो जाहाथे बे मोननै अनजिमाखौ दाजाबनानै जों मा मोननो हायो 27 मोननांगौ स' 7 सानजाब 2 14 प्लास 13 मा जायो जोंनिया 7 माने 27 जायो आरोना स' जों बे मा खालामगोन बेखौ जोङो दानाबा बोखावनोसै x स्क्वायर थाबाय माइनास थाबाय 27 खौ जों मा खालामगोन 14 प्लास 13 लिरगोन बाहेराव x जों x प्लास 182 इज इक्वल टू 0 दाना जों मा खालामगोन बेखौ बोखावनांसै न x स्क्वायर माइनास a प्लस a माइनास ओमफ्राय 14x माइनास a प्लस a माइनास 13x प्लस 182 इज इक्वल टू 0 स' दाना जों मा मोनखो बिसिनि मोनबाय दाना बानाय जों बेखौ कमन लानोसै ओके स' बेखौ कमन लागोन जोङो स' बे x कमन लायोब्ला x मोनसे थागोन माइनास 40 थागोन बेबायदि जोंहा माइनास कमन लायोब्ला 13 ला x थागोन बे माथो जोंना प्लास दङ माइनास a बे प्लास जाहैगोन स' बे जों मा खालामगोन माइनास कमन लायोब्ला बे माइनास मोनसे थागोन स' 182 निफ्राय 13 कमन लायोब्ला 40 थागोन इज इक्वल टू 0 बे मोननै बिदानिफ्राय जों मा कमन लानो हायो नैबे कमन फैगोन x माइनास 14 आ कमन फैबाय बे मा थागोन जोंनिया x माइनास 13 थाबाय इज इक्वल टू 0 स' ब्रेकेट नांला x माइनास 14 इज इक्वल टू 0 आरो जों मा x माइनास 13 इज इक्वल टू 0 लिरनो हायो स' बे मा जागोन x इज इक्वल टू 14 आरो x इज इक्वल टू 13 जाबाय स' जोंनिया दिहुननो गोनां एन्सारा जागोन मा x अनजिमा मोननैया मा जागोन 14 आरो 13 जागोन ओके स' बे जाबाय जोंनिया कुइसन नम्बर 1 नि एन्सार दाना बानाय जोंनिया कुइसन नम्बर 4 स' कुइसन नम्बर 4 जोंनिया मा दङ मोननै फारि दाजाबथाय रग' अनजिमाफोरखौ दिहुन जायनि बर्गफोरनि दाजाबथाया मा जायो 365 बेनिया मा जायो मोननै फारि दाजाबथाय मा रग' अनजिमा होनना बुंदों स' जोङो बे मोननै अनजिमाखौ जोङो मा बेहायबो जों मोनथिया स' मोनथियाबा जों मागोन बेहाय मा बुंदों फारि दाजाबथाय होनना बुंदों फारि दाजाबथाय माने मा मोनसेखौ जुदि x लायोब्ला x प्लस 1 जागोन नेक्स्टआ ओके बे जाबाय फारि दाजाबथाय अनजिमा स' जोङो जुदि नेक्स्टआव जों मोनथाम बुङोब्ला x प्लस 3 x प्लस 2 जागोन x प्लस 2 न आरो बुङोबा x प्लस 3 ना बिदि जाबाय थागोन स' दानाबा जों मा लानांगौ जोङो मोननै फारि दाजाबथाय रग' अनजिमाखौ लानांगौ स' मोननै लानांगौब्ला जोङो x आरो x प्लस 1 खौ जों लागोन दानाबा जों मा बुंदों बिनि मा होनो जायनि बर्गफोरनि दाजाबथाया बर्ग माने नैनि बर्गफोरनि दाजाबथाया माने मा बे मोननै फारि दाजाबथाय रग' अनजिमानि बर्गफोरनि दाजाबथाय बर्ग माने मा x स्क्वायर आरो x प्लस 1 होल स्क्वायर बे मोननै अनजिमानि मा होनो दाजाबथाया 365 जायो थामहिनबा x स्क्वायर प्लस x प्लस 1 होल स्क्वायर नि दाजाबथाया मा जायो 365 जायो स' जों बेखौ मा खालामगोन बेहाय जों लिरगोन स' बेखायनो आङो सलुसनाव लिरगोन मा नाय हमबाय जों मा लागोन मोननै फारि दाजाबथाय रग' अनजिमा
फोरा मा जागोन x आरो मा x plus 1 ओके जों मालाखौ x आरो x plus 1 हमना लाबाय सदारबा मा होनो according to question थामहिनबा सोंथि बायदि जोंनिया मा दङ बे मोननैनि बर्गनि दाजाबो सैया थामहिनबा x स्क्वायर न x नि बर्गआ x स्क्वायर प्लस आरो x plus 1 नि बर्गनि दाजाबा जोंनिया मा जायो 365 जायो ओके मा जायो 365 सदारबा बेखौ जों सल्व खालामोब्ला जोंनिया मा जागोन जोबोर समाथाय मोनगोन जोबोर समाथाय जों सल्व खालामब्लानो एन्सार मोनगोन ओके स नाय x स्क्वायर थाबाय प्लस बेखौ जों मा a plus होल स्क्वायर सेफायगोन स x square plus 2 into x into 1 plus 1 square is equal to 365 okay x square plus twice x plus 1 is equal to इसे लाने पे डायरेक्ट मा जागोन minus 365 is equal to 0 so जोंना x square plus खालामना हो twice x square जागोन plus twice x बेमा जागोन minus मा जागोन 364 जागोन ओके इसे जाबाय स मा जों मावखो मोनसे जोबोर समाथाय मोनबाय स बेहाय जों मोनसे खामानि मावनो हायो बेहाय 2 दङ बेहाय 2 दङ बेहाय 2 दङ जों बेखौ जों 2 जों डिवाइड खालामनांगोन स जुदि 2 जों डिवाइड खालामब्ला बे मा थागोन जोंना 2 बेहाय 2 बेहाय जों 2 डिवाइड खालामनांगोन ओके स 2 2 केन्सेल थांबाय 2 2 केन्सेल थांबाय 2 2 into 1 दा 2 बिथिं मा जागोन जोंना 1 थांबाय 16 जाबाय बेसेन जाब 82 जाबाय आरो बेसेन जाब 2 4 थामनो बेबो जोंना मा जागोन 182 जाहैगोन so 182 बे 0 जों डिवाइड खालामब्ला मा जायो जोंना 0 जायो ओके so जों मा मोनगोन नेक्स्टआव x square plus मा जागोन x minus 182 is equal to 0 ओके जों मा मोनगोन नैबे मोनसे जों समानथायखौ मोनगोन so दा बेखौ जों जुदि माल्टिप्लाय खालामना होयोब्ला जोंना मा जागोन 182 थागोन so 182 जोंनिया मामोन 182 आ जोंना दहायबो जोङो बेखौनो अनजिमाखौनो मोनदोंमोन so थामहिनबा जों दहायनि बायदिनो जायोबो नायनोसै मा जायो 2 थागोन नैथिं जाब 98 नैथिं जाब 2 आरो बे मा थागोन 9 थागोन ना 7 थागोन 7 जों 7 जाब 7 7 जाब 3 21 आरो नियाव 7 जाब 7 ओके बेनि बायदि एखे जाहैबाय दानाबा जों बेखौ सल्व खालामो ओके स जों नेक्स्ट खालामनोसै जों मा खालामो बिथिंजाय बेखौ जों x खौ जों मा खालामगोन बेखौ जों मोननैबो खालामो नालाय स जों x मोननांगौ हा बेहाय जों मा x मोननांगौ माइनास खालामब्ला 1 मोननांगौ स बेसेबां 14 मानोना 14 माइनास 13 is equal to 1 जायोना ओके स जों माइनास खालामनानै जों 1 मोननांगौ 1 बे x दङ ना 1 मोननांगौ स जों मा खालामबाय x square plus 40 minus 3x minus 182 is equal to 0 nah x square plus dong plus 14x minus dong minus a plus a minus sorry 3 no 13 okay 13x minus 182 is equal to 0 nah balik common la common la x जुदि मोनसे कमन लायोब्ला x थागोन x plus 14 बे मोनसे माइनास कमन लायोबा 13 ला बे थागोन x बे माइनास कमन लायोबा जों मा थागोन बे प्लस थागोन प्लस माइनास जायो अब्लाना बे जोंना मा प्लस थागोन स बे 30 जुदि कमन लायोब्ला मा थागोन 14 थागोन is equal to 0 ओके ओमफ्राय जोंना मा जागोन x plus 14 जुदि कमन लायोब्ला आरो बे मा थागोन जोंना x minus 13 0 x plus 14 is equal to 0 आरो x minus 13 is equal to 0 so x is equal to minus 14 आरो x is equal to 13 जागोन सानसे मा जागोन जोंना मोनसे फारिदार जोंना बुंगोन ना x आरो x plus 1 okay so तो नाम जोंना मा जागोन फारिदार जोंना मोनसे जागोन मा x आरो मोनसे x minus 40 मोनबाय मोनसे जों मा लागोन x खौ जोङो 13 लाबाय so दा मा जागोन दिहुननो गोनां जोंनि अनजिमाया जोंना मा जागोन बेवहाय बेखायनो दिहुननो गोनां ओके अनजिमा x को जुदि जोङो माइनास 14 जुदि लायोब्ला मोनसे मा जागोन 1 प्लस खालामना हो माइनास 13 आरो एबा
जुदि जोङो मालाय 13 लायोब्ला 14 जागोन 13 लायोब्ला 14 जागोन आरो जुदि माइनास 14 लायोब्ला माइनास 13 जागोन स' बेनो जाबाय जोंनिया दिहुननो अनजिमाखौ जों दिहुनबाय स' बे जाबाय एन्सार स' दा होनबा जोङो कुइसन नाम्बार 5 खौ खालामो नेक्स्टआव अके स' कुइसन नाम्बार 5 आव नाय जेनेबा नाय कुइसन नाम्बार 5 स' कुइसन नाम्बार 5 आव जोंनिया मा दङ मोनसे खनाथि आखान्थि 3 नि जौथाया बेनि हासानिख्रुइ 7 सेन्टिमिटार खमसिन जुदि लाव आखान्थिया 13 सेन्टिमिटार जायो गुबुन मोननै आखान्थिफोरखौ दिहुन स' जों मा खालामो मोनसे खनाथि आखान्थि 3 खनाथि आखान्थि 3 माने मा जोंनिया ओरैबायदि ना मोनसे ओरैबायदि मा जोंनिया मोनसे खनाथि आखान्थि 3 बे आखान्थियाव जों मा नांदों मोनसे खनाथि आखान्थि 3 नि जौथाया बेनि हासानिख्रुइ 7 सेन्टिमिटार खमसिनाव थामहिनबा खमसिन जागोन जौथाया अब्ला जों मा खालामगोन बेखौ जों एसे गोलाव लानांगोन बेखौ जोङो एसे ओरै गोलाव अके बे मा नांदों मोनसे खनाथि आखान्थि 3 आव बे खनाथि आखान्थि 3 आव बेनि माने जोंनिया जौथाया हासानिख्रुइ बेसेबां खमसिननो 7 सेन्टिमिटार खमसिन बा हासा जोंनिया मा हासाखौ जों मालाय मिथिया नालाय न x लागोन आरो जौथाया माने जोंनिया 7 सेन्टिमिटार खम माने मा x - 7 खम माने आरो बेनि जौथाया मा बुंदों लाव आखान्थिया जुदि लाव आखान्थिया 13 सेन्टिमिटार नै जुदि मा जायो 13 सेन्टिमिटार जायोब्ला गुबुन मोननै आखान्थिफोरखौ दिहुन माने मा बे मोननै आखान्थिया बेसेबां जागोन गोलाव बेखौ जों दिहुननांगौ स' जों बेखौ जोङो पाइथागरासनि थारओंथि बायदि जों मिथिखायो बेयो मा बोरैहाय दिहुननाय जायो बेखौ स' जोङो नाय डाइरेक्ट बाय खान्थि दानो गोरलैसो अके स' नाय हमबाय खनाथि आखान्थि 3 न आखान्थि 3 नि हासाना हासा समानसिन x आरो माने खनाथि आखान्थि 3 नि जौथाय जौथाय समानसिन जागोन x माइनास जौथाया मा जोंना 7 सेन्टिमिटार माजों खमसिन न जानोबा according to question जोंना मा जायो लाव आखान्थिया 13 जायो ओके जों मा फर्मुला मोनसे पाइथागरासनि थारओंथि बायदि जोङो मोनसे फर्मुला मिथिगोन बे जाबाय जोंना मामोन हासा स्क्वायर प्लास माने जोंना जौथाय स्क्वायर समानसिन माजों लाव आखान्थि स्क्वायर जायोमोन ना जेनेबा मामोन इखौ जुदि b लायोबा न b स्क्वायर प्लस p स्क्वायर इज इक्वल टू h स्क्वायर जायो जोंनिया फर्मुलाया न बेखौ जुदि b लायोबा हासाखौ जुदि बेस माने b परपेंडिकुलर माने h आरो सॉरी परपेंडिकुलर माने p आरो हाइपोटेन्यूज माने h जुदि लायोबा जों मा जायो जोंनिया p स्क्वायर प्लस b स्क्वायर इज इक्वल टू मामोन h स्क्वायर जायो जोंनिया ना स' जोङो बे फर्मुलायाव जों मा खालामगोन बानायगोन स' जेनेबा नाय सिम्पली जों मा लिरनाय जों बेवहाय x square plus x minus 7 whole square is equal to 13 square लिरना जों ओके स' जों मा खालामगोन बेवहाय सिम्पली जोङो बिदि लिरगोन दाना जों मा खालामगोन बेखौ स्क्वायराव जोङो खालामनांसै स्क्वायर खालामनांगोन x square थागोन प्लास x square minus 2 into x into मादों बेहाय सॉरी माइनस 2 into x into 7 बेहाय जोंनिया प्लस 7 स्क्वायर ओके 13 स्क्वायर बेखौ स्क्वायर खालामनांगोन x square plus x square माइनस मा जागोन 14x माइनस 49 बिथिं लाना फैखादो डाइरेक्ट माइनस बे मा जागोन बेखौ बिथिंबाथाय जों प्लास थागोन माइनास जासिगोन बिथिं जों 13 माल्टिप्लाइ खालामबा 169 जायो ना 169 जायो 9 169 जायो ओके स' 169 जायो 169 is equal to 0 जाबाय ओके स'
दाना जों मा खालाम बेहाय जों बेहाय माइनास खालामगोन एसे ओके स' इखौ जों दाजाबनांगोन 2x स्क्वायर माइनास 14x ओके स' माइनास फैगोन न 9 निफ्राय 9 थांबा 0 60 निफ्राय 4 थांबा 12 ओके 6 बाय 2 थांबा 12 9 बा 0 ओके स' इयो 0 जाबाय 120 जाबाय ना खोनाबा जोङो बेनिफ्राय बे 2 दङ बे 2 दङ बे 2 दङ जों मा केन्सेल खालामनो केन्सेल खालामोब्ला जों मा जागोन इयाव x स्क्वायर माइनास इयाव 7x माइनास बेयाव जों मा जागोन 60 इजिकल 0 जाबाय स' जों दाबा 60 खौ ओरैबायदि मोनैबा गोबाव खालामनांगौ न जाहाथे बेखौ माइनास खालामोब्ला 7 मोननांगौ आरो माल्टिप्लाइ खालामबा 60 जानांगौ स' जों बेखौ जों नायनोसै 60 नि जों बर्ग खालामसै न नै सानजाब 3 द' नै सानजाब 1 नै सानजाब 5 15 ओमफ्राय 3 सानजाब 5 15 5 सानजाब 7 अके जों बे मोननाय 5 ना 7 माइनास 7 जानाय जोंनिया मा खालामो माइनास खालामनानै माइनास 7 मोननांगौ सरि माइनास खालामनानै जों मा मोननांगौ 7 मोननांगौ 7 मोननांगौब्ला 15 निफ्राय जुदि 4 बेयाव जों मा खालामगोन निफ्राय 12 ओमफ्राय 12 माइनास 5 7 अके 12 माइनास 5 इजिकल मा जायो जों 7 जायो अके स' जों मा खालामो बेहाय मोनसे खामानियाव x स्क्वायर माइनास जों मा 7 जों मा लिरनांगोन 12 माइनास 5 x माइनास 60 इजिकल टु 0 अके स' जों बिदि लिरनो हागोन बेखौ खोमोनसै दालाबासो बेखौ मा खालामगोन x स्क्वायर माइनास 12x प्लास 5x माइनास 60 इजिकल टु 0 कमन लाबोनिफ्राय x कमन लायनो हायो कमन लायोब्ला x थागोन बे माइनास 12 थागोन बे जों मा लागोन मोनसे प्लास कमन लायो प्लास कमन लायोब्ला बेहाय 5 लायोब्ला बे मा x थागोन ओके प्लास ए माइनास थागोन माना नियाव 5 फैयोब्ला जों मा थागोन नियाव 12 प्लास सानजाब 12 सानजाब 12 जि ओमफ्राय जों मा लागोन बेहाय x माइनास 12 कमन लायोब्ला सरि कमन बेहाय x plus 5 is equal to 0 ब्रैकेट ला x minus 12 is equal to 0 x plus 5 is equal to 0 x is equal to 12 और x is equal to minus 5 so ini kita mana ke kalau jangan kami mana hasilnya mana ke x जायोब्ला x जायोब्ला itu मा जागोन जिनि जायोब्ला इबो मा जागोन जिनि माइनास 7 जागोन थामहिनबा जौथाया मा थांगोन जोंनिया बेखायनो दिहुननो गोनां आखान्थि न आखान्थि संख्रि मा जागोन जोंनिया जुदिहे जिनि जायोब्ला न माइनास न सरि बेहाय माइनास गोनां जोंनिया मा जायो आखान्थिनि लावथायफोरा जोंनिया मा जाया माइनास गोनाङाव जाया स' बेजोंनो मा जागोन माइनास गोनां अनजिमाखौ जों मा खालामनांगोन बेखौ जोङो नाङा अके स' जों मा खालामगोन जिनिखौ लागोन न दिहुनगोन आखान्थिया मा जागोन आखान्थि लावथाया आखान्थिनि लावथाय समानसिन 12 आरो जिनि माइनास 7 माने मा 12 माइनास 7 मा जागोन 5 ना 5 सेम लिरनाय 12 सेन्टिमिटार आरो 5 सेन्टिमिटार ओके स' बिदि जागोन जोंनिया एन्सार ओके स' नेक्स्ट जोङो कुइसन नम्बर 6 खौ नायनि स' बे जाबाय गावनाय 6 नम्बर स' आं 6 नम्बरखौ कुइसनखौ लिरला कुइसना बांद्राय गोलावद्राय स' 6 नम्बरखौ आङो डाइरेक्ट एन्सार बानायगोन ओके स'
6 जोंना मा बुंदों मोनसे नखर दारिमिना सानफायाव मोनसे थि बिबांनि हानि दैहु दानानै दिहुनो माबेबा मोनसे थि सानाव बेखौ नोजोराव मोनबाय दि गंफ्रोम बेसादखौ बानायनायनि खरसा बै सानखालि बानायनाय बेसादनि अनजिमानि नैफानिख्रुइ 3 बांसिन जुदि बै सानखालि बानायनाय गासै खरसाया जुदि मा जायो 90 रां जायो माने दिहुन जानाय बेसादनि अनजिमा आरो मोनफ्रोम बेसादखौ बानायनायनि खरसाखौ दिहुन बेदिनो मा बुंदों मोनसे दारिमिन मोनसे दारिमिन माने जों मिथिखायो मा कम्पानि मोनसे कम्पानिया ओके मोनसे कम्पानिया जोंना मा होनो इनिफ्राय जोंना मा जों मिथियाना खैथा दिहुनो स' बिसोर मा एक्सट्रा बानायनानै दिहुनो सानसेयाव बेसेबां दिहुनो एक्सट्रा बानायनानै दिहुनो आरो मा जादों बे एक्सट्रा बानाय खालि हमना ला सानसेखालि मिथिबाय जे होमबाना खालि बेसेबां मोनखो जोङो एक्सट्रा बानायदों होननानै मिथिबाय सानसेखालि नोजोर होनायाव मोनबाय आरो एक्सट्रा बानायनो हादों दिनै होननानै स' एक्सट्रा बानायखांनायनि उनाव बिसोरो मिथिबाय मा होनना मिथिगौ बिसोर जे खरसा न एक्सट्रा बानायनायनि खरसा जोंनिया मा जायो मिथिगौ बिसोरो एक्सट्रा बानायनायनि 2 फाननि 3 बांसिन खरसाया माने मा एक्सट्रा जुदि नोङो दैहु बानायदोंबा माने हानि दैहु आरो हानि जुदि दैहु बानायदोंबा बेनि खरसाया जागोन मा बे दैहुआ मोनबेसे जादों बिनिख्रुइ 2 फान जागोन दा मा 2 फाननिबो आरो 3 बांसिन माने मा 3 बांसिन अके स' बेनिख्रुइ मा जायो 3 बांसिन स' बे जाबाय जोंना दाम नैबे जाबाय दैहुखौ बानायनायाव खरसा जानाय आरो नैबे जाबाय दैहु दाना मा जाखोनो सानसेखालि बिसोर मा जाखो गासै खरसाखौ बिसोर मा मोनगोन हमनानै मोनखो मा 90 मोनबाय थामहिनबा सानसेखालि मा मोनो नै एक्सट्रा दैहुनि बानायनाय दैहुनि बेसेनखौ जों मा मोनगोन 90 मोनबायनो थामहिनबा बिसोरो मोनबेसे मा मोनखो दैहु बानायनो हाखो बेखौ दिहुननांगौ स' बेखौ दिहुननो थाखाय जों मा खालामनांगौ बे एक्सट्रा दिहुननो हानाय दैहुजों जोङो बेनि बेसेनखौ जोङो सानजानानै होयोब्ला जोङो बिनि बराबर खालामनांगौ स' मा खालामगौ जोङो x सानजाब twice x plus 3 is equal to मा जागोन 90 जागोन जोंनिया अके स' जोङो नैबिदि जों मा खालामनांगौ स' बिदि खालामोब्लानो जोंनिया बेखौ जों सल्भ खालामब्लानो डाइरेक्ट मोनगोन स' जोङो दा नायदो न हमबाय माने बै सानखालि बानायनाय दैहुनि अनजिमा माने बांसिन x अनजिमानि मालाखौ x जाबाय आरो खरसाया जाबाय माने बैसानखालि बानायनाय खरसाया जोंनिया मानो twice x माने मा x निख्रुइ 2 फान बारा आरो 3 बांसिन ओके जाबाय खरसा according to question सोंथि बायदियै x सानजाब twice x plus 3 is equal to 90 खालामनो डाइरेक्ट दाना मा नाय बेखौ सानजानानै हो twice x square plus 3x इखौ लाना फै डाइरेक्ट minus 90 is equal to 0 डाइरेक्ट जाथाबाय दाना जों मा खालामगोन बेखौ बिदि सानजानानै हो 90 जों बिदि सानजाब्ला 180 ना आरो 180 जों मा खालामनांगौ मोननैबा बोखानांगौ जाहाथे बेखौ दानख'योब्ला जोङो 3 मोननांगौ आरो सानजाबोब्ला 180 मोननांगौ दाना मा नाय बे मा थांगोन 2 थांगोन 2 सानजा 98 2 सानजा 4 8 2 सानजा 2 सानजा 50 ओके ओमफ्राय बेजों मा 9 थाङो ना 5 थाङो बे 5 जों 5 सानजा 9 45 आरो 3 9 आरो 3 सानजा 1 ओके जाबाय बेखौ आगोल लिरनो हायोमोन अके जेबो नङा बे जागोन दिनै मा जाखो जों दाना नाय 3 मोननांगौ दानख'नानै अके स' 3 मोननांगौब्ला जों मा खालामगोन बेहाय 3 9 2 सानजा 2 4 आरो 4 सानजा 3 12 ओके 12 जायोब्ला 3 सानजा 5 15 माइनास 12 is equal to 3
Okay, दा जों मा खालामगोन ना 11 माइनास 12 फैगोन बेहाय okay twice x square plus 11 minus 12x minus 90 is equal to 0 okay बेवहाय 180 को लिरनो नाङा so 90 and थागोन बेहाय बेखौ सोलायगोन जाबाय so बेखौ जों थाना सोलायनानैसै x square plus 15x plus a minus 12x minus 90 is equal to 0 कमन लादो बेहाय जुदि जोङो x जुदि कमन लायोबा 2x जागोन बेहाय 2x plus 15 by minus कमन लायबाय minus बेहाय जों 2 लाखिनांगोनथ' बेजों मिलायनांगौथ' so बेखायनो 6 लागोन बेहाय 6 2x जागोन अब्लाना minus a plus a minus जाहैगोन so बेहाय plus फैगोन ओमफ्राय बेहाय मा थागोन जोंनिया 15 थागोन okay x minus 6 आरो बेनिफ्राय कमन लाबाय okay twice x plus 15 x minus 6 is equal to 0 sorry twice x plus 15 equal to 0 जाबाय okay so जों मिथिनाय लिरनोसै बेखौ थारमाने जों लिरगोन x is equal to मा जागोन 6 आरो x is equal to minus 15 by 2 जागोन सोलाय अनजिमानि बिबाङाथ' जोंनिया जेब्लाबो मा जाया बै सानखालि बानायनाय दैहुनि अनजिमाया जोंनिया मा गथा अनजिमा जागोन रग अनजिमा जागोन नाथाय बेबायदि बोखावहोनो गोनां बा दानफ्लाय गोनां अनजिमा जानाय नङा बेखायनो बे मोनसेखौ लानाय नङा जों बेखौ लागोन स' बेखायनो दिहुननो गोनां अनजिमा न दिहुननो गोनां दैहुनि अनजिमा समानसिन बेसेबां 6 आरो बेसेन नामा जोंना दैहुनि बेसेन माने दैहुआ जोंना मा जायो गंसे दैहुआव बेसेबां बेसेन होनना बुंदों दामा बेसेबांमोन स' जोङो बैयाव नाय जोंना इकुवेसन होनाय जोंना मा जागोन 90 न' 6 खानाव जुदि जोंनिया मा 90 जायोब्ला बेखौ जों 90 जों रानना हो 90खौ जोङो 6 जों रानना हो 10 सानजाबसे 6 ओमफ्राय मा थागोन जोंनिया 30 बास 10 सानजाबा 30 माने मा 15 बेसे आरो गंफा दैहुनि बेसेन समानसिन मा जागोन 15 रां ओके जाबाय बेनो जाबाय एन्सार स' बेनो जाबाय 6 नम्बरनि एन्सारा बुजियाखैब्ला कमेन्टआव लिरनानै जाबाय आङो नेक्स्ट टाइम आरो बुजायनो सेस्था खालामबावगोन स' जों जानोबा जों नेक्स्टआव नायगोन जोङो चेप्टार दिनै जोङो चेप्टार 3 खौ नायगोन स' जों चेप्टार 4.2 खौ दोनथ'गोन स' दिनै भिडिअआ बेखिनियावनो गोजोन्थों